आं दानबारि बिसिनि भाइस चेयारमेन आंनि पक्ष থেকে आंनि व्यक्ति থেকে आं माफ साना नायो जेता आंनि माफ सामारकनो आंनि लिडारक माफ खायलेंथों होननानै आं कयजाव तारमाने दिनै ओ 5 तारिख दानबारि बिसिआव मीटिंग खायसा माने पांडा खायजाक ओ पांडानि जराव जोंनि ब्लक प्रेसिडेंट नि बर' जोंनि मनिटरिंग मेम्बार्स बर्तमान जोंनि रबिनंद जमातिया ब किछुटा लिडार उनि थानायाव माने फाइट खाई कक सामानि आबनो तैयै आंनि बेलायखि साजा गैयानि कारणे आं आंनि व्यक्तिगत दानबारि बिसिनिगै आं माफसाबो तै ओ आंनि रबिनंदनगैबो आंनि मेम्बार्सजोंगै बाबो माफसानाबाङै मनिथाने आं कयजाव आसंनाव आं कक्सै आंनि कौनो मथाखा